गोदान भिडिअजों लोगोसे नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायग्रोनानै लानाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायलांजोबगोन होननानै। मानि सायाव सावरायगोन नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै मिन्थिखाबाय जानांगौ। आं गिबियाव नोंथांमोननो मोनसे भिडिअनि क्लिप दिन्थिग्रोनानै लानो नागिरदों। बिटिसिआव बिस्रा हाग्रामाया बिएलसिआ खस्थ' खालामनानै 6 शिड्युलनि दारै जिबायदि शक्तिशालि गोहोगोरा मोनसे बिटिसि एकर्ड खालामदोंमोन, दिनै BTR खालामनानै बेबो लसो जाबाय। थाखानाय डिपार्टमेन्टआ सेना लांजाबाय। नायबाय जे दिनैनि दिनाव ओरैबायदि माने बिथा गैयैसो जालांबाय। खोनादों आङो प्रमद बर'आ MP जासिगोन जाहैबाय। बोरैबा बोरैबि साननायखौ आं खोनानाया नंगौब्ला आरो हाग्रामाया बिटिसिआव फैसिगोन। अब्ला बिथांमोना दिनै BJPजों खाजाखानाय BJPनि लहानि जिनज्रि नागपुराव बानायनाय बे लहानि जिनज्रिजों हाग्रामा बिथाङाबो खाजाखानाय, प्रमदआबो खाजाखानाय। ओरैनो हगारा BJPआ आखाइखौबो खाख्रबबावगोनसो। दा बेखौ नायोब्लाथ' गाबोन समफोर BPFबो गैया जासिगोन, UPPLबो गैया जासिगोन। बे समावहाय BTCनि बाथ्राबो फैला, BTRनि बाथ्राबो सोर सालायगोन? BJPआ सालायगोन नामा बेखौहाय? BJPनि खनसेबा आलदा। दा बेखायनो आङो सान्दों दुवासआ फैनानै टेकआप खालामोब्ला बे ग्रेटारबो जाहैबाय, गुवारसिनबो जाहैबाय। दा बे हिसाबै दुवासनि कनसेप्टखौसो दिनैनि दिनाव माथो साबसिन नुबाय। आंथ' कंग्रेस हिसाबै बिथांमोनजों थाफानोबो हाया, आन्दोलन खालामफानोबो हाया। তেখেতের হয়ে আমি আন্দোলন করিব নোৱাৰিব, তেখেতের লগতো আমি যোগদান দিব নোৱাৰিব। আমি পলিটিशिয়ান। दा बेवहाय ओरैबायदि जागोन आरो आन्दोलनकारि बिलाके बा आन्दोलन खालामग्रा बिथांमोना गाव हारसिङै माबा मोनसे सोरजिफिननो हायो नामा? पलिटिकेल उइल, पलिटिकेल डिप्ल'मेसि गैयाबा। दा बे हिसाबै कंग्रेसआ जुदि गभर्नमेन्टआव फैयोब्ला गमामायैनो কংগ্রেসে যদি সরকারের আহে ডুয়ার্স ডিমান্ড যদি আগবাড়ি থাকে, আমি এটা লাইনত কংগ্রেসের হয়ে পেলাই রাহুল গান্ধী ডাঙরিয়ার লগত কথা পাতিব পাৰিব, সোনিয়া গান্ধী বাইদেউৰ কথা পাতিব পাৰিব, মাল্লিকাৰ্জুন খাৰ্গে ডাঙরিয়াৰ লগত আমি কথা পাতিব পাৰিব, আমি APCCৰ বৰ্তমান যে প্ৰেসিডেন্ট ভৱিষ্যতৰ CM ভূপেন কুমাৰ বৰা ডাঙরিয়াৰ লগত আমি কথা পাতিব পাৰিব। এই হিচাপে নিশ্চয় এদিন এই গৰ্জন মোছাহাৰীও ডুৱাৰ্সৰ কাৰণে সহায় হ'ব যেন মই লাগিছে। বেংগলनि तिस्ता दैमा, ओमफ्राय बेनिफ्राय एखे ओरैहाय थांगोन बियो सुदियासिम। ना दिनै नों नायदो नोङो आसामखौथ' बामोनफ्रासो सालायदों नालाय, बामोनफ्रा नोङो मरान, मथाक, सुथिया, आहम आलदा आलदा खालामजोबखाबाय। जेरखम बर'खौ खालामबाय, राभाखौ थख' खालामबाय। जोबनायाव आसामाबो मोनसे रोखोमनि कनफेडारेसि जाखागोन। रावनिबो दादागिरिया सोलिनाय नंला। दा बे सिस्टेमजोंसो लांखादों। दा बेखौ नायोबा सबसे साबसिन जथाय कनसेप्ट गोनां, इउनाइटेड कनसेप्ट गोनां बर'आबो खालामनो हायाखै, सोरबायाबो खालामनो हायाखै। नै डुवार्स कनफेडारेसियासो खालामनो थांगासिनो दं। दा बेखौ नायोबा बिथांमोना साबसिन भबिष्यतनि इंराज आखाइनि हिस्ट्रि रिपिट टेल इफ इउ मेक मिस्टेक। जायखौ जोङो नाङा होनदोंमोन, दिनै बेहायनो फैफिननांबाय। बर' दैदेनगिरिफ्रा नोङो इमसन जानानै लाब गैया, लेभेल दिन्थिनानै लाब गैया। नों जेखौबो मावनो हाखायाखिसैब्ला, रन्जन आब्लाखौ नों बख'नो हायाखिसैब्ला दिनैहाय, BTCनि 6 शिड्युल एन्टिखौ नों लाखिनो हायाखिसैबा दिनै नोंलाय मानि बर' लिडार? हु आर इउ? नों सोर? मानो लिडार बुंदों नोंलाय? हारिनि थाखाय नों मावनो हायाखिसैबा, मोनखानायखौ नों सख'बायसो थाबायबा, नोंखौ जों बोरै होनगोन बर'नि दैदेनगिरि होननानैलाय? इउ आर नट। दा बेफोर आरो गोबां खोथा। दा बेफोर लाजिथावथावसो। ओंखायनो जायफ्रा गावसोरखौ एखे बिखा फोरदान माबा हारिनि माबा नामाकरन लानानै आवगाय, बेफोरो जिरायनांगौ। इउ सिट डाउन जेन्टलमेन, इउ हेभ डान नाथिं। You sit down, you take rest. If you are not able to execute the system of Bodo people, then you take rest. There are many Bodo young men and women, they are coming up with lots of intelligence, with lots of knowledge, with lots of historical fact. Let them go ahead, let them move on behalf of you. The bitamna retired lananggo arma. Retired lananggo buha lazia phangje jibono jala lobolo thoja jobbai. Gaw nungabano jaya, ang nungabano jaya. Bebaयदि नङा. History-आ transition-जों खारफानांगोन। 10 बोसोर 12 बोसोर नोङो सिखोना जोलाव थाबाय थाया, दैमाल' थाबाय थाया। बिथांमोननि उनाव दिनै डेम'क्रेसि फैबाय, गणतन्त्र, रायजो राजा। जोंनि उन्दै देरफुनाय गथ'फोरखौ, लाइमोनफोरनो जों सान्स होनांगोन, बिसोरखौ आवगायनो बोलो होनांगोन, मटिभेसन होनांगोन। जोङो राजा बानायग्राबो जानांगोन। We should be king maker sometime, not always king. दा बेनो भुला जोंनि दैदेनगिरिफ्रा। दा बेखायनो आङो डुवार्सनि कनसेप्टआव गाज्रि मोनाखै। बियो बबेनि आरो मानि होननानै बुङोब्ला आं खिन्थाग्रोनानै लानि। जोंहा दाख्लै चिराङाव DJPनि अर्गेनाइजआव जोंहा 157
सिनसुला ट्रेडी 1865 सेलिब्रेशन खालामनाय जादोंमोन बेवहाय जोंहा गेदेमा जाय गर्जन सारखौ लिंहरनाय जादोंमोन बेयाव माखासे BTR एकर्ड नि गेजेरजों मा मोनदों मा मोना आरो BTC नि बिसिबां बियो गोहोआ खम बेफोरखौ सावरायलायनाय जादोंमोन आरो दा नोंथांमोना नायनानै बुजिखाबाय जानांगौ दा बे भिडिअनि ओंथिया ओरैबायदि जाहैदों माने जे जोङो बड'लेण्डखौ मानो मोनाखै नैफोरबायदि जाहैदों आरो जे दिनै DJP-आ मानो डुवार्स मानो बिदों बिदि जाहैदों आरो ना दा जोंनि डुवार्स मोननाया बेसेबां सैथो आरो बड'लेण्ड मोनैया मानि थाखाय आं बिनि खोथाखौ एसे बुंफिननानै होनो सानदों जेनेबा जोंनि आसामाव बहुत ट्राइबेलफोर दं बर'आल' नङा जानो हागौ ट्राइबेलनि गेजेराव मेजरिटिया एसे बांसिन नङा होमबा ना दा जोंनि बड'लेण्डखौ बोरै मोनाखै होननानै बुंनो थाङोबा जोङो बहुत रेलि खालामबाय बिमा बिफा थैयाबा खानाय हास'बाय नङा होमबा थाख्ला थुख्लानो एबसुनि दैदेननायाव आरो NDFB-नि दैदेननायावथ' बहुत 4000-5000 मानसि थैबाय नाथाय थेवबो जायाखै होननानै बुङोब्ला मानो जोंनि बैफोर डिमान्डफोराव सोरबा आसाम सरकारा जोंनो होनांगौखौ बिसोरो आयेन मथे जों थाङोबा बिसोर होबथानो हाया नाथाय बिसोरो थेवबो जों मानो बड'लेण्डखौ मोनाखै बेसो दा मोनसे जाहोना ना बे जाहोनानो जाहैबाय अबर' होननानै बुङो जेरैबायदि ट्राइबेलानो जेनेका राभा लालं हाजं मिसिं गार' बेफोरबायदिबोथ' दंना जोंनि बेयावहाय दा बैसोर ट्राइबेलफ्रासो मा खालामो जाहैदों बड'लेण्डखौ मोना आरो बड'लेण्ड होनो मोना जुदि बड'लेण्ड मोनोबा बैसोरबो मोनफा मोनफा लेन्ड बिगोन ना दा आसामावथ' बिदि हा गैया नैबे खोथा आरो बेनिखायनो दा बै DJP-नि जायबा थांखि बे थांखिया जाहैदों बेयाव थानाय गासैबो ट्राइबेलफोरखौ लानानैसो मोनसे डुवार्स दरखं मुं दोननानै मोनसे नामाकरन दोननानै डिमान्ड खालामनो थांदों नैबे आरो अब्ला आं बेयाव पजिटिभबो नुदों आंबो मानो होननानै बुङोबा बैफोर जायफोर सुबुंफ्रा दिनै अबर' जानानै बड'लेण्ड होनो मोना मा मोना होननानै धरना होथे होबाय थादोंमोन ना जोंनि धरना होनायनि गेजेराव जोंनि डिमान्डनि गेजेराव अब्ला बैसोरबो निश्चय जोंनि बे डुवार्स जायबा DJP बेवहाय बिसोरबो माने बाहागो लागोन बिसोरबो डुवार्सखौ बिफागोन आरो खौसे जागोन अब्ला बयबो बिनाय जाहैगोन नालाय नैबे बे खेत्रआवहाय माने बे डुवार्सखौ आंनि बायदिब्ला आंनि नोजोरजों जाफुंसारगोन बायदि आं मोनो आरोना दिनै बड'लेण्डखौनो साननानै नाय BTR-आव जों BTR मोनदोंब्लाबो जोंनि बर'फोरनि मेजरिटिया बेयावहाय बांसिनब्लाबो बेयाव खम सम बिबांनि गुबुन जाति जायफोर ट्राइबेल जाति गुबुन बिथांमोना खम सम दंब्लाबो जोंनि ट्राइबेलनो जोंनि बर'फोरनो जेसेबां रिजार्भेशनफोर होदों थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेड जबफोरखौ 90% 70% ना बेयाव थानाय बड'लेण्डआव थानाय माखासे सुबुंफोरखौ लानानै बै ट्राइबेल जायफोर राभा लालं बैसोरबो बै 90% रिजार्भेशनाव बिसोरबो मोनफायो आरो बेबायदि अब्ला मुङा जाहैबाय जोंनि बड'लेण्ड नाथाय मोनो बैसोरबो नङा होमबा बेनिखायनो आं सानो डुवार्स बिनायाव गोरोन्थि जायाखै बायदि आं सानो आरो आंनि फारसेनिफ्राय दा बेसेबांसिम आवगायलांगोन जों बेखौ नायनांगोन गोबाङा नागालेण्डआ मानो नागानि जायगाखौ लानानै मानो नागालेण्ड जाखो नागाखौ लानानै बेफोरबायदिबो बहुत सानो मानसिफ्रा बेयावबो माखासे हिस्ट्रि दङ भारत सरकारा जेब्ला मोनसे हारिनो लेन्ड होनो मोना होनो हाया होननानै बुंनाय बाथ्राया जोंनि बड'लेण्ड बिनायनि एसे सिगाङाव जादों आरो दा बैखौ लिरखांनायनि बै रुल्सखौ लिरैनि सिगाङावनो नागाफोरा लेन्ड बिदोंमोन बिनि थाखाय मोनदों नागालेण्डआ मोनखांनायनि उनावहाय बेफोरबायदि मोनसे जाथिनो मोनसे लेन्ड होनो हाया मा होनो हाया होननानै 1980 नि एसे उनावहाय बेखौ बानायनाय जादों बोसोरनै ना मानि उनावसो बे रुलखौ दाखांनायनि उनावसो जोंनि बड'लेण्डखौ डिमान्ड खालामनाय जादों एबसुनि अर्गेनाइजआव आरोना बेबायदिखौ आंबो नुदों बेयो असैथो खोथा नङा नोंथांमोनाबो इन्डियान कनस्टिटिउसनाव नायनो हागोन आरो दा बिदिब्ला दिनै भिडिअ'आ एसेनोसै गोजोन्थों जे बर'नि